खुलुमबाय नोंथांमोनखौ पीडी निउसआव बरायनाय जाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गुवाहाटी बरबारियाव होस्रांजानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, TMPK, मिसिं, निमां किबां, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे गुवाहाटी जिल्ला एबसु, गुवाहाटी जिल्ला TMPK होस्रांजानाय रायजो राजानि जानानै बर' आरो मिसिंफोरनिफ्राय सा 15 जोना आसाम सरकारजों सावरायलायदों, जेराव फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर', बिथांजों लोगोसे मन्त्रि डक्टर रनज पेगु, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म MLA पवन पेगु बिथांमोनाबो दंमोन। आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों गुबैयै मोनथाम दाबिखौ लानानै आसाम सरकारनो गोसोखां बिलाइ गथायनाय जादों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। मोनथाम दाबिफोरा जाहैबाय, सेथियाव दङ होस्रांनायखौ बन्द' खालामनांगौ, नैथियाव दङ पाट्टा थाखानाय हा होफिननो नांगौ, जाहाथे उननि समाव होखारजाबावा, थामथियाव दङ न' लुफिननो हानायबादि खहा सुफुंनानै होनांगौ। बे दाबिफोरनि सायाव बिथा खालामनानैनो सरकारा हा होनायनि खोथा होदों आरो सरकारा बेनि थाखाय सार्कोल अफिसाव एप्लाइ खालामनो नांगोन होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो न' लुनो थाखाय खहा सुफुंनो सरकारा राजि जादों होननानै फोरमायबावो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंदि बे मोनथाम दाबिखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायनायनि अनगायैबो माखासे बिथिङावबो दाबि खालामदों, जेरै जानाखि होस्रांजानाय मानसिफ्रा दिन हाजिरा मावनानै न'खरखौ बेङोमोन, नाथाय होस्रांजानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो हायाखै। बेराफारसेथिं होस्रांजानायफोरनि गेजेराव गथ' आरो बैसो जानाय सुबुंबो दङ। बिनिखायनो जानाय लोंनायनि राहा खालामना होनायनि थाखाय सरकारनिसिम दाबि खालामदों बिथांमोना। बिनि अनगायैबो 100 मिटारसिम होस्रांनायखौ 20-30 मिटारसो खम खालामनानै जाहाथे बे हायावनो न' लुफिननानै थानो हायो, बेनि थाखायबो खावलायदों। बेखौ लानानैनो GNDM ब्लक मण्डल सार्कोल अफिसारआ फिल्डआव थांनानै नायबिजिरहैगोन होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावो। दिनैनि निउसआ एसेनोसै। अन्नानै पीडी निउसखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार आरो बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामनानै दोनदो नोंथांमोन, जाहाथे आं नोंथांमोननो गोदान निउस लानानै फैनो हायो। थेंक्स फर वाचिं।